खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। उदालगुरि सिभिल हस्पिटालाव सानैसो दुथांफोरा देहा फाहामसालिनि सिकिउरिटि गार्डजों लोगोसे नार्स डक्टर आरो लेबरेटरिनि सेंग्राफोरनि सायाव आखाइ दैखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि 11 रिंगासो समाव सानैसो दुथांफोरा फेग्रा मुवा बाहायनानै सासे आइजोखौ देहा फाहामसालियाव लाना फैदोंमोन आरो नार्स डक्टरफोरनि बाथ्राखौ खोनासङालासिनो दुथांफोरा गाज्रि रावजों रायो आरो आखाइ होयो। बे जाथायनि सायाव देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्टआ एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ मोनसे गोनां बिबानाव सायख'जादों। प्रमद बर' बिथाङा दुलाराय आसाम क गौथुमनि आफादगिरि महरै सायख'जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रमद बर' बिथाङा बे क गौथुमनि आफादगिरि बिबानखौ 4 बोसोरनि थाखाय सामलायगोन। प्रमद बर'खौ आफादगिरि बिबानाव सायख'नायजों लोगोसे राजेश बर'खौ मावफुं आफादगिरि आरो गबिन्द चन्द्र कलिताखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जायो। मैया इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय दावहारु जोहोलावफोरखौ लोगो हमहैदों। जेलाव थानाय बारग' एनडिपि बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथांमोननि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायखौ मिथिनानै गोसोआव दुखु मोनदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ। लोगोसे फैबाय थानाय समाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ माखासे इनिशिएटिभ लायोब्ला गासै रायजो राजाफोरखौ मदद होफानो थाखाय खावलायो आरो बे इनिशिएटिभखौ बावैसो साननि गेजेरावनो लानाय जागोन। राजखान्थिखौ आरो गावजों गाव एना एनि साननायफोरखौ दोनथ'नानैब्लाबो आरो गासै रायजो राजाफोरखौ मदद होगोन होननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ आसा आरो फोथायनाय थाबाय होनना बारग' एनडिपि बिरिमिनलां बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायो। चिरां जिल्लानि बेतिनियाव गंसे बर' नखराव गिलु बालु दाखाथिनि जाथाय। थांनाय मोनानि 6 रिंगासो समाव सिखावफोरा चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय बेतिनिनि अर्गानाइज बसुमतारीनि न'निफ्राय आलमिरा एखना 1 लाखनिबो बारा रां लुथिना लांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अर्गानाइज बसुमतारी आरो बिथांनि बिसिया न'आव गैयामोन। अर्गानाइज बसुमतारीनि बिनानावाल' न'आव हारसिं दंमोन। बेबादि समावनो गोसोम जि गानना फैनाय सानै दाखाथिफ्रा न'आव हाबनानै रां लुथिना लाङो। मख'नो गोनांदि अर्गानाइज बसुमतारीया खानाय सिननानै न'खर सालायो। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि बेरफुसार बिबुंथि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायखौ होखारनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिसिम बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोसोखांलाय गथायदों। गोसोखांलाय गथायनायनि उनाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बेरफुसार बिबुंथि लाखिनानै बुङोदि एबसुआ मटर साइकेल सालायबायनानै ट्राइबेलनि हा हु रैखाथि होनो नागिरनाया मिनिथाव। बेखौ बयबो मिथिबाय नाटक खालामगासिनो दं होनना एबसुआ फैगौ बिसायख'थिनि प्रिपेरेसनसो खालामगासिनो दं। बर' हारियाव जि समस्या जादों, हारिया जि खैफोदाव गोलैबाय, बे समस्या गोलैनायखौ बिथांमोना उपलब्धि खालामाखै। बिसोरो थिमालि खालामदों, गेलेदों। बिसोरो नंखायखौनो जाहाथे रायजो राजाफोरा गाज्रि मोना। जोंबो बर' हारिनि थाखाय मावगासिनो दं। बेखौ रायजो राजानो देखायनो थाखाय बाइक रेलि खालामदों। बिथांमोना बेबायदि बाइक रेलि खालामनो गोनांथि गैया। थोंजों प्रमद बर'खौ बुंबानो जायो। गासिबो प्रमद बर'नि आखायावनो दंजोबो। प्रमद बर'आ खालि इमप्लिमेन्टल' खालामनांगौ। एथ' गोबाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै। दिनै दिपेन बर' मोननियाव अबे सैमाया खिफिदेरना होखो? एबसुआ रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होनना मटर साइकेल सालायनानै गिदिंबाय। रन्जन दैमारिया बोरै गनांगौ मटर साइकेल सालायनानै? एबसुआ मटर साइकेल सालायनानै रन्जन दैमारिखौ बख'नांगौ आरो हा हुनि बाथ्रा बुंनाया मोनसे नाटक आरो बे नाटकखौ रायजो राजाफोरा बुजिजोब्बाय होनना गोख्रों रावजों बुंथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। कटन मुलुगसोलोंसालियाव एमए पास जाना कम्पिउटार कर्स लाबाय थानाय सात्रिनि बसुमतारीया गुवाहाटी गावनि भारा न'आवनो दलें लगायना जिउ फोजोबना लानाय हालोदाव मोननायखौ क'क्राझार बिगियान फरायसालिमा दालाय एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनायनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबना ममबाति फोजोंनाय हाबाफारि लादों आरो जिउ फोजोबना लानाय जाथायनि आन्दोआव माबा मोनसे थानो हागौ बेखौ थार बिजिरनाय नागिरना क'क्राझार बिगियान फरायसालिमानि दालाय एबसुआ ममबाति फोजोंनाय हाबाफारि लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।